नोंसोरखौ बर' राइडारफ्रा लोगो लाफैमारो नामा? मा नाम, बबेनि? बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो गुवाहाटि थांगासिनो दङ लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरफोरजोंनो नुखाबाय जानांगौ। दा फाइनालि आङो गुवाहाटियाव मोनफैबाय नै मेन लकेसन जायगायाव। बिसोरखौ जि जायगायाव दोनफैदों बे जायगायाव मोनफैबाय आङो। दा बेयावनो दोननाय जादों आरोना, जायबा मैया हमजानाय गथ'फोर दा बिसोरखौ बेयावनो दोननाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे बे समायना नार्जारि होननायखौ आङो सिगांनो हमनानै लांनो फैदोंमोन। नोंथांमोना भिडिअ'आवहाय नुब्रिदों जानांगौ। मानो होनना बुङोब्ला आङो बेयाव गुवाहाटियाव मा उद्देश्य लानानै फैदों आं बेखौहाय भिडिअ'आवहाय हाइलाइट खालामनानै होनाय जायाखैमोन। मानो होनना बुङोब्ला भिडिअ'आव नुसनबायोब्ला माने गुबुनाव दोरोदगोनबो जानांगौमोन। दा बेनिखायनो आङो भिडिअ'खौहाय गुवाहाटियावहाय मा उद्देश्य लानानै फैदों आङो खोन्थानाय जायाखैमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आमगुरि थानानिफ्राय असि सारा बेबायदिनो लकेसन हरदोंमोन। ओमफ्राय फैनानै जोङो मेन लकेसनाव मोनफैनाय जायाखै, मानो होनब्ला मानसिया गुबुनावहाय दोरोदनानै दंमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनफैयैनि जाहोनाव न'खरनि बेबायदिनो गारजेनफ्रा बेबायदिनो गुवाहाटियाव थानाय एक्स NDFB फोरावहाय खावलायदों। ओमफ्राय आंखौ लिंहरनो होनायलाय आङो बिसोरखौ कल खालामनानै लिंहरदों। जेरैबायदि लिंहरजादों ओरैबायदि बिथांमोना 25 जनसो फैदों स्करपिय' बलेर' लानानै। ओमफ्राय लोगो लाफैदों, आंजोंहायबो रायज्लायफैदों। आङो कल खालामनानै जेब्ला लिंहरदों अब्ला ओमफ्राय दा न'खरनि गारजेना बुंनायलाय नोंसोरो आंनि फिसाखौ जेरावखिया नुवा मानो हमनानै लाखिनानै दोन, ओमफ्राय जोंनो खबर हर होननायलाय दा बिथांमोना जेरैबायदि बुंजादों बेबायदिनो मानसिखौ मोनबाय। ओमफ्राय मानसिखौ मोननानै आङो मैया हरनि गेजेरावनो बिथांमोना खबर हरदों। ओमफ्राय भिडिअ' फुटेजफोरखौबो हरदों, नाथायब्ला आङो भिडिअ'खौ हगारनानै होनाय जायाखै। ओमफ्राय दा फाइनालि आङो दिनैनि दिनाव सफैबाय। ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो। फाइनालि आङो मेन जायगायाव सफैबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा नोंथांमोना बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेराव गोबांथार भाइराल जालांनायखौ। दा बे बिनानावमोना आंजों फेस टु फेस दङ नै। दा बिनि गेजेरजोंनो माखासे बेबायदिनो गोबांथार बर' राइडारफोर एबा राइडारफोरनिबो नाम मेनसन फैनाय जादों। दा आं बिनानावमोनावनो सोंनानै लानो सानदों जाहैबाय, दा जेनेबा नोंसोरखौ दे माखासे बर' राइडारफ्राबो फैनानै बेफोरबायदि लोगो लाफैयो मायो, बेबायदि देहा फालांगियावहाय इनभल्भ दं होननानैहाय बुंदों। दा बियो बेसेसिम सैथो आरो बेसेसिम मा? नोंसोरखौ बर' राइडारफ्रा लोगो लाफैमारो नामा? मा नाम, बबेनि एबा? लाफैया। ओमफ्राय लाफैयो होनदां जेनेबा मा क्लाबनिफ्राय लाफैयो, मा राइडारनिफ्राय? नोंसोरखौथ' जेनेबा खोनादों बेबायदि राइडारफोरबो लोगो लाफैयो होननानै। ओमफ्राय बियो नोंसोरखौ दे दिनैहाय भिडिअ' फुटेजनि गेजेरजों बर' राइडारफ्राबो लोगो लाफैयो होननानै मिथिदों, बे लाफैमारो नामा? जेनेबा नंगौ खोथाखौनो बुं दे। लाफैया। हा? लाफैया। लाफैमाराथ'। दा खोनाखाबाय निस्सय, दा बिसोरखौ माने लाफैया होननानै बुंदों आरो जेनेबा। दा जोङो जिथुनाखि नोंथांमोना नुबाय थाखादों, दा नानिमोनखौ लोगो मोनबाय नै। दा आं बिसोरखौ मोखां देखायला, मानो होनना बुङोब्ला देखायनो बहुद उसुबिदा। दा बेनिखायनो आङो मोखांखौ दिन्थिनो जानाय नंला आरोना। दा बेयावहाय बहुद मोजाङैनो मिलायबाय। बेजों लोगोसे बेयावनि आफादगिरिया जायबा न'खरनि गारजेन फैदों बिसोरनोहाय फुरा बेबायदिनो गामिनि गेदेर गोलावफोरजोंबो कनफ्राम लानानैहाय हरदों। दा बहुद मोजाङैनो बिजिरनानै हरदों, गोजोननाय मोनदों आंबो। दा बेबायदि आरो। ओमफ्राय नानि सासेखौहाय ओरै नै सिङावहाय एसे स्टेटमेन्ट लागासिनो दङ। दा आं मोखांखौ देखाया। बेयाव सासे फंबाय दंफैयो नै, बेबो बे माबायाव गोग्लैफाफैनाय जाबाय। दा आं बेखौबो मोखां देखायथ'ला। दा मानो होनना बुङोब्ला बहुद प्रब्लेम आरोना। दा बेनिखायनो आं नोंथांमोननोहाय मोखां देखायनाय जायाखिसै। बिनि थाखाय आं सरि बिहरनाय थाबाय। दा बेबायदि आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे दा आं बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय, मोनफ्रोमबो गामि ओनसोलनि गेदेर गोलावफोर एबा गामिनि दैदेनगिरि एबा बेबायदिनो न'खरनि गारजेनफोरा गावबा गावनि फिसाफोरखौ बेबायदिनो मोजाङै जोथोन लाखिनो थाखाय आंनि बे चेनेलनि दारैहाय आं गुरैनो रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि माखासे माहारियारि आफादफ्राबो बेफोरबायदि माखासे गामि ओनसोलफ्राव बेबायदि थायो, सोरबा बायदिया बेबायदिनो गाज्रि आखुथाय लानानै थायो। दा बेफोरखौहाय नोजोर बोनानै एसे जुदि नायबिजिरनानैहाय सोर माबे लामाजों आवगायदों बेखौहाय फुरा इनिसियेटिभ लायोब्ला मोजां होननानै आं सानहरनाय थाबाय। दा बेखिनि आरोखि। ओमफ्राय आं बेयावहाय जों गोबां रायज्लायबाय। ओमफ्राय रायज्लायनानैहाय आङो दायो मोखांखौ देखायला। दा बेखिनि आरो। दा बिनानावमोनजोंबो आं एसे रायज्लायनाय जाबाय, थेवबो आं बिसिनि मोखांखौ देखायला आरोना। दा बेयाव दंमोन नै नानिमोना, ओमफ्राय आं बिसोरखौ देखायखाला मोखां। दा बेबायदि आरो।
दा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि दाजासै ओमफ्राय दा नानि नोंसोर न'आव थांनोसै दा ने न'आव एबार मोजां सोलिना जाहैसिगोन दा न'आव हा गोसा होनदे न'आव थांसिगोन दा दे दा खोनाखाबाय नोंथांमोना निस्सय दा बिसोरो गावबागाव न'आव थांफिनसिगोन आरो ना दा जोङो गावबागाव मानसि गावबागाव लानानै फैबाय समायना नार्जारि जोङो लानानै फैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे माखासेफोरनिबो लायनो थांबायमोन ओमफ्राय दा बेजों लोगोसे जोङो गुवाहाटीनि बालाजि मन्दिराव दसे दंफैयो मानो होनना बुङोब्ला बेयावहाय जोंनिनो SNDFनि माखासे मानसिफोरखौ आङो कल खालामनानै लिंहरनाय जादों दा बिसोरो हमबाय जेला जोङो बिसोरखौ एसे सम लोगो लानानै एसे सुखु दुखु रायलायलांनानै थांनो नागिरदों दा हानायखिनिखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नाजानायसै दा फाइनालि बालाजि मन्दिरावहाय नै आदामोनखौ लोगो मोनफैबाय गुवाहाटीनि SNDFफोर दा बिसोरो जायबा नोंथांमोना नुखाबाय दा बे गथ'फोरखौ आदामोनानो लाखिनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे दा आं आदामोनाव बेखौनो सोंबावगोन जाहैबाय दा फैबाय थानाय समावहाय बेबायदिनो माखासे गामि ओनसोलफ्राव बेबायदिनो जानांगौनि सम्भाबना थायो बिनि सायावहाय आदामोना मा बुंहरनो गोसो जेनेबा खुलुमबाय बिदि बिमा बिफानि दायित्व बेफोरो माने बिमा बिफाया जिखिनि गथ'फोरखौ बहाबा थांनो नागिरदोंबा बा बबाव थांनो बा बबावबा थांनानै बबेबा सानसे साननैयाव फैदोंना फैयाखै गिदिंनानै बेखौ माने दायित्व लानाया बिमा बिफानि सायाव आरो जाहाथे बिदि गुबुन दिनाव बिदि दादा थांसै आरो जोंनि बर' हारिया बेलेगजों मिनिजानांला आरो माने जों बहुदथा बर' हारिजोंहाय जों मिनिबो जायो बा जोंखौ मिथिखागौ कि जोंखौ मेगन बुलुजों नाया गुबुन हारिफ्रा ना जों ओंखायनो गावनिखौ लानानै जों गावनि बर' हारिफ्रा गावखौ लानानै गावनि गोसोआव सांग्रां जाना थानाया गावनि कर्तब्य आरोखि माने बुस्थुआ दा जों जुदि गथ'खौ जोनोम होबायब्ला जोंनि बिमा बिफानि दायित्व थायो नंगौना नङा जों रायजो राजानि दायित्व थायो नंगौना नङा जेनेबा नों आं मोजाङै सानलांबासो जों गथ'फोरखौ जों सिक्षा होबायब्ला सिक्षा होलांनानै जों मा खालामलांनांगौ उननिसिम मा खालामहोलांनांगौ बेखौ माने गावनि बिमा बिफानि सायाव सोनारो आरोखि ओंखायनो बांद्राय बिदि दा नै सोरबा गथ'फ्रा जेनेबा फरायबाय माबाबाय दाख्लैबावै जेनेबा सोरबा मास मोननै मोनथाम जाबायनो सोरबा बिदिनो नागिराखै दा बिदिनो गोदोसोनानै दं फैनानै नायदों गुवाहाटि बायदियाव बिदि फालांगिबो जानानै माने थायोब्ला जों बर' हारिया मिनिजानाय जायाखै बेफोरबायदि आरो माने बुस्थुआ ओंखायनो जों इसेबां मा बुंबावनो सुंद' बिबुंथिखौ लानानै एसेनोसै आरो बेनो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो बेखौनो खावलायहरनाय जायो जोङो गुवाहाटील' नङा गासै जोंनि आफाद इउनाइटेड फ्रन्ट अफ SNDF जानानै जों रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाथों आरो जायोब्लाबो जोङो एक्सनखौ लाखागोन आरो जों सोरबाफोर मानाफोर खालामबाबो जों रावनिबो जों खोथा लाया जों बेबायदि गाज्रिखौ नायनानै थानो हाया जों इयुनावबो बेबायदि नुलाङोब्ला जों मावलांबाय थागोन फोसाबलांबाय थागोन बेखौ जोङो रायजो राजानिसिम बा आदा आबै बाजैमोननिसिम जोङो नोंथांनि बे जिथु इउटुबनि चेनेलजोंनो बिथांमोननि बा सोरबा जोंनि बर' रायजोनि गासैखौबो जों खावलायहरनाय जाबाय बे नोंथांनि चेनेलजों बेखिनियानो ओमफ्राय आदा फंनैसो मा बुंदोंमोन दिनै माने जि बे जोंनिनो फिसाजो नङाबा बिनानाव बे बैसोनि नानिमोना आरो न'खरनि बे गासिबो गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै सासेबाबो सानैबाबो फैनानै बे गुवाहाटीयाव फैनानै लांनो हाबाय जों जथेस्थ' गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो जायफोर सानस्लाबनो हायियाव बे उन्दै बा बे बैसो खमाव जि खामानिखौ मावफ्लांबाय गावसोरबो माने गावसोरनि भुलखौ सिखार जादों आरो गावसोरबो माने मोजां आखल आखुखौ सोलायलांफिननो थाखाय गावसोरबो माने राजि जाबाय बिनि थाखायनो जोङो दै फुङाव जोङो आबसुफोरनो जों गथायदों गुवाहाटी आबसुफोरनो आरो गुवाहाटी आबसुफ्राबो जथेस्थ' गावसिनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे माने बे नानिमोनजों माखासे गोथौ खोथा बुजायनानै माखासे आरो न'खरनि आरो जायफोर गार्जेनफ्रा लांनो फैनायाव बयनिबो आखायाव गथाय हरनो हादों जों जथेस्थ' आरो बे नैबे गामिनि माखासे बिगुमैना बिदा सोमोन्दो आरो बिमा बिफा लांनो फैदों जों जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों बेबायदिनो आरो गावनि न'खरनि जाय बे नानिमोना आखला सानस्लाबनो हायियाव मावफ्लांबाय बेखौ माने मोजां जाहाथे इयुनाव माने बिसोरखौ आरो बे आखलनिफ्राय नागारनानै न'खरनि गावनि गथ' बा गावनि गामिनि गथ' होननानै बिसोरखौ मोजां आखु माखासे लांनो थाखाय दिनै न'खरनि मानसियाबो गनायनानै लादों आरो गामिनि मानसिफ्राबो गनायनानै दिनै लांफैदों आरो जाय लांफैजाग्रा बिसोरबो दिनै गावसिनि भुलखौ गनायनानै लाबाय आरो थांनो थाखाय बिसोरबो जथेस्थ'
आखलखौ चेन्ज जागोन होननानै बिसोरो जि दिनै न'खरनि आरो गामिनि गार्जेनफोरनि आखायाव गावसोर थांनो थाखाय दिनै राजि जाबाय बेखौ जों जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों। बेबायदिनो माखासे समाजनि गेजेराव गोरोन्थि आरो गोरोन्थि जाजाग्रा बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफ्राबो सोरबा गोरोन्थिखौ माखासे सावरायलायनानै फोजोबलायनो थाखाय माने गोरोबलायनायाव जथेस्थ' जों गोसोखौ गोजोननाय मोन्दों। दा लोगोफोर जोङो न'आव थांफिनगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार बेबायदिनो बर' राइडारफोरखौबो लोगो लाफैयो मायो होननानै बेफोरबायदि खोनादोंमोन। ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार बर' राइडाराव थानाय माखासे बर' राइडार मटर साइकेल क्लाबनि मानसिफ्रा गावजों गाव बेबायदिनो कनफिउस जालायदोंमोन। ओमफ्राय बेबायदिनो भुल बुजाबुजि जालायबाय थादोंमोन गावसोरजों गावसोर। ओमफ्राय दा बे खोथाया आं सोंनाय जाबाय, दा बियो नङा, नोंथांमोनानो निस्सय खोनाखाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार बर' राइडारफोराबो नोंथांमोना निस्सय भिडिअफोरनि गेजेरजों नुबोदों जानांगौ। बेबायदिनो सोरबा बर'आ अलखदाव थानाय सुबुंफोरनोहाय बेबायदिनो बिथांमोना गोबांथार डनेट अनसुंथाइफोरखौबो हैबाय बायनायखौ नुदों जानांगौ। बेबायदिनो गोबांथार इभिक्सन जानाय मानाय दै लोमजानाय माजे समाय बिथांमोना गावसिनि दंनायनिफ्रायनो हानायखिनिखौ कालेक्सन खालामलायनानैहाय बेबायदिनो गोबांथार अनसुंथाइ हैलायनायखौबो नोंथांमोना नुदोंबो जानांगौ। दा बिसोरबो बेबायदिनो गोबांथार राइडारनि गेजेरजोंब्लाबो मोजां खामानि मावलांदों आरो दा निस्सय बिथांमोना नङा, दा क्लियार खोनाबाय जायबा हमजानाय बिसोरनिफ्रायनो। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम नांखो कमेन्ट खालामदो। दा जोङो नै ओरैहाय जगिघफा दलां मोनफिनबाय हनै नायदो नै, दा बेनो आरो ब्रिजआ। ओमफ्राय गाहायाव ब्रह्मपुत्र सागर जाहैबाय। दा बेखिनि आरोखि।